नमस्कार खुलुमबाय वेलकाम टू माय चैनल नायो नोंथांमोन गिबियाव आं गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय बयनिसिमबो जासिहरनाय जाहैबाय आं दा नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोदों माने बोसोर गोदाननि रंजानाय गेट टुगेदार जोंनि लोगोफोरनि माने जोंनि लोगोफोरनि जेनाखि इन्टिग्रिटि क'अर्डिनेसन दासिमबो फ्राय दङ माने जों जे समावनाखि क'क्राझार कलेजाव फरायोमोन 92 बेच बे समनिफ्रायनो दिनैसिम फ्राय 30 बोसोर बारबाय दासिमबो जोंनि क'अर्डिनेसन बे जिनिसा दङ दा बेनि गेजेरजों जों माने लाभ इन्टिग्रिटिफोरखौ शेयार खालामो आरो बिपद आफद जायोब्ला जों दासिमबो हेल्प खालामलायो दा माने जायखिया आङो दा बे प्रग्रामावहाय एबारहाय माने सहैनाय जायाखै बेनि थाखायनो लोगोफोरनिसिम माने आङो भिडिअनि गेजेरजों मा बिबाय गाज्रि जामानसै फैगौ बोसोराव मथथे गिबियावनो आग लागागोन ओमफ्राय लोगोसे गोजानाव थाहैनाय माखासे लोगोफोर दं जेरै अमर बिथां जेरै आउटसाइड इन्डिया साख्रि मावहैनाय बिथाङा जे एबार फैदों बेखौ बहुद धन्यबाद आरो लोगोसे सासे लिरगिरि जेरै अलंबार मुसाहारि बिथाङा माने एबारहाय माने गावनि लिरबिदां मोनसे बेखेवनाय जादों बेनि थाखाय बहुद धन्य आरो अजित बिथाङाथ' फ्राय लिरखायोआनो रिपर्टार खिन्थु बिथाङा बेयावहाय माने एबार पार्टिसिपेट खालामनो हायाखिसै आंबोथ' हायाखिसै आरो लोगोसे जोंनि सासे एकदम आंगोनि लोगो कर्मदेब बिथां एडमिनिस्ट्रेसन लेभेलाव साख्रि मावो बिथाङा गोबां गोजानाव दं बेखौ लोगो मोनहैयाखिसै जायखिजाया जाय बिथांमोनहा खाथि थानानै माने प्रग्रामखौ जाफुंसारदों बेनि थाखाय बहुद धन्यबाद जायखिजाया आं दा नोंथांमोननिसिम मोनसे सिन हिसाबै आंनि जेनाखि साननाय अननाय मोजां मोननाय बिजनेसमेनजों जासिनायजों लोगोसे आं माने भिडिअखौ शेयार खालामनाय जाबाय भिडिअ खालामनाय जाबाय आरो बेनि गेजेराव माबा जुदि नोंथांमोना जुदि मोनदोंब्ला माबाफोर खम हादो जायखिजाया भिडिअखौ खनसे नायलांदो आरो थोड़ा यार प्लीज थोड़ा और 2 लाइन वाह वेरी गुड